नै आंनावबो उवाल दं खिन्थु आं हारसिं देनो बानानै लोगोजोंसो देनो थांबाय आं ओरै गामिथिंजाय लोगोफोरजों देहैनांगौमोन बारा बुरजा नङा एसेल' थेवब्लाबो बादों हारसिं देथारिखाय उवालबो गायहेनबो दंखायो आंनाव थेवब्लाबो आं न'आव देला आलसिया नै जोंहा एन्थाव जानो दिनैसो बेखौनो खाथियाव खेबथारनांगौ ना आखाइखौ ओरै जालायबावो हिन्जाव बादि नालाय ओरै ओरै जालायबावो बेखौनो खेबदों मानसिखौ बेखौबो खेबदों नै सालिग्राया सानैजों बेखौ फाननानै जायो औ सानैजों जों फुङाव बेखौ फाननानै जायोना बर' सरकाराव उफाय गैया जानांगौ नामा बेखौ फाननानै जानांगौ दे देदो सालथे दे बोलो हो बोलो सालथे होथार आं सालिग्रा नों देग्रा नामा सालथे औ सालथे मा जोबनो दं बेखौ फाननानै जायो गाम फुङावनो थांनानै बेखौ एवहैनांसिगोनलाय ना जोंहा कास्टमारफ्रा ह नेदोंनो मोनथ'वाखै नै जोङो ज' देथारदों नैबे जोंहा सनालोखि जारौआ सालिग्रा नै जोंहा नैबे आब'आबो नुदों बेसेबां बोलो गोरा आयै अन्थाव बाथाव जि देबाय औ बयबो जमा जमि जों माबा मानो दमासिनि माइब्रा देनायनि माने माइब्रा देनायनि सावरि जादों बयबो हिरिम्बाराव साहैदो अरखौ आब'आ नायलाय बोलो गोराथार गोजौ गिदिर बिराद साइस नुखादों नै मालाय सानै देलायबाय नै एबार बिसिनि फाला नै बे बिथाङासो मालाय देखांजोब्बाय ओमफ्राय बिसोरो अमा हालौनायाव सैमा गाग्लिफैदों आगान होदों नै आंना बिदिसो खालामो गल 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 बरिया थेफा थेफा जाबावगौमोन मोनलायनायसो आंना बुरसि जाबानो आंगायनाय नङा आयौ गोथावमोनथ' जाबावगौमोन होनलायनायसो एवो फिसा फिसासो ओमफ्राय सिबिं होबाय दाउखि मेथाइ सिबिं आरो किसमिसजों सिरिसजों होबाय नै नारेंखलजों दाउखि मेथाइजों मिक्स खालामखानाय हटकेसे एवबाय आङो ओमफ्राय दा लोगोफोर फैनो नागिरदों बिसोरनो होनोसै एसे नै जोंहा हांसोखौ रुग्रोनानै लानोसै लागाव रुग्रोनोसै एसे मोजांनो ओमफ्रायसो हांनोसै खेबसेनो हांबा मोनद'नाय नङाना बेखायनो आराम रुनोसै नै लागायजोब्बाय हालदै होआसै आं माबाल' होबाय सामब्रामजों दुन्दिया ओमफ्राय बानलु गोथां देनानैल' लागायबाय आङो नै हांबायानो माखा माखा मोनानिसो दे लोगोफोर मोनायावसो हांनाय जाबाय वाव मोनायावसो हांनाय जाबाय बेदराबो खम मोनदोंनो माने अमायाथ' सानाव जोबखानाय दाउआबो जोबलायबावदोंसो जाहैदों बरिया नै जोंहा अन देखांनाय एबार नै बेदर हांबाय बरिया लागाव मोनाबो बोराय बुरै बाथोन देलायलायदों जा दमासिनि हेपि दमासि मोजां देना मोजां फुननानै मोजां फुनना बे अरखियाव एसे हरनायसो एसे जानो जाहाथे मोजां जायो एसे मोजां हाबलेना बानलु संख्रिखौ एसे मोजाङै फुन मानोना जानाय समाव जाहाथे गोथाव जायो
जानाय समाव संख्रि नाङा बानलु नाङाब्ला बे जानाय समाव बानलु संख्रि नाङाब्ला एसे लगायना होबादिया एसे बानलु संख्रिखौ एसे मोजां लगायना एजा जोंनि हांग्रा जायगायाव एसे दोनहरनायसा बे हांसोखौ बानलु संख्रि मोजां नाङाब्ला जानो मोना नंगौ जाबायना दहाय आंसो खोदेराखै नोंसोरलाय बे सा एन्थाव एवनाया थावना थावा आब' खोन्थाद' गोथाव जादोंना बेखाय मा गोथाव जादों नै जोंहा आब'मोनहा एन्थाव जाफैदों आं एवनाय एन्थावखौ दे जानो सिबिं बरहा नारिखल होनाय ना नै जोंहा एन्थाव जाग्राफ्रा ज' जाबाय आयौ गोथाव जादों लोमजा आं जों हायो एवनायाव मावनायाव दांनायाव गावबादि गायदे नाय गावबादि माथो जाबावगौ मोनलायनाय माजालाय गोथावबोलाय जाबावगौ मोनलायनाय ओइ नोंथांमोना अर सायनानै माबायदि मोनदों बुंलाय ओइ दै अर सायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों मोजां मोनदों ना बरिया मोजां दासो दमासि जादों दा दमासि नोंलायथारदों गोदोनि दिन औ बैसो दैया नै हानबाय जोंहा सोरनो नांगौ दै दे हानदो सानसे बै केन्दा मोनसेयाबो हानबावदो दे हाथोंसै बरिया जोंहा बेखौ हाजेननोसै नै ओमफ्राय हांसोआ दाबो जायाखै अरा बांद्रायोलै सालथे अरखौ बाला हमनाङा बरिया नै जोंहा गोदाबायानो सालथे ओरैनावलाय गोदाग्राया जोंहा गोदाग्रा नै आयु एफा खरा गोदान नाङालै सालथे फिसा फिसा गोदान माबा हब्रा हरसि खावाबो दैया गनायखौबाय ना बै आंनि साननाया गासिबो फैमाल जाबाय गोसोआवनो गनाय लानो बिसिबाबा गेरेमसा संसार जानो नाथाय दिनै गासिबो आथुरा जाबाय सफाल' जायो लुबजा गोथाव जादोंना मोदोम ओ सनालि नोंनि जानाया मासे गोथाव ओ हिरिम्बा नोंनि दाउ अरखानाया मासे गोथाव नोंनि जानायखौ नुबोला जागौ सानो नोंनि सोलानायखौ नुब्ला सोलाखौ नुयो ओ सनालि ओ हिरिम्बा नोंसिनि दाउ हांनाय जानाया नै जोंहा सानजानि आलासिफोरबो फैदों जोंनि दमासि फेस्टिभेलाव जोंनि दमासि फेस्टिभेलाव सानजानि बेखौ आङो दानो आं दङ रा आं होखानायखौ बावसो दे उदायखाया सानजानि आलासिफोर फैदों माखौ एसे गोरा लानानै बाथा बुंदोंला मासुदियालाय खामानिफ्रा दहायबानो जामोन बे जाथारोलै नोंना ओइ सालथे नोंना जायोथ' औ रोङोथ' जों बयबो गासिखौबो मिलायजोबनांगौ आयौ खनिखा कि मा बिलाइ हांसोखौ बानायलायबाय जोंहा हांसो बानायलायबाय एबार नांगौ टेस्ट खालामसै हांसो आथिंखौ आहा बरिया
लागाय बोनांगौ दमासि नामाव सासे बोराया बरिया ओंखाम रुनानै बरिया दमासि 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 मोनदों जोंनि गोसोआ दमासि एसेल' दे बारा बुरजा बुरजा लानाङा दमासिनि नामाव एसे एसे लानांगौ जाबाय दे जाबाय मालाय लबियाया हांसो बेदर रानलायबाय लबिया बेदर रानग्रालै जोंहा नै 1 2 3 4 5 6 7 8 9 खयजन मानसियालाय फिसाजोफोरनाव हरबाय लबिया हरजोब्बाय औ दे रानदो दे ओमफ्राय नै जोंहा मुगबां जानोसै नै मुगबां लागावलायजों मुगबां औ मुगबां जागासिनो मालाय बयबो बिराद गिदिर जोंना दिनै दमासि फोरबोआ ओइ हांसो जाजोबथारबाय बयबो हांसो जानायनि दुहुम माने बिराद बुरजा बुरजा नङा आरो हिसाबनि ओरैनो हांनानै जानाय नालाय एरा आरो बेनो जोंनि थाखाय बिराद गोथाव थोआ लोमायासो गोथाव जायो सेलाय बेलायासो गोथाव जायो Happy Dhamasi! Happy Dhamasi! Lemai jaya. Lemai jaya. Happy Dhamasi!